सुबुंनि बाहागो लानायाव UPPL हान्जानि भेरगावआव दिनै सुबुं गौमा खुंनाय जादों आरो राजनीतिक जोंनि जे इलेक्शनखौ लानानै जोंनि बेवहाय मेल खुंनाय जादों। आङो बेवहाय बाहागो लाफैनाय रोजा रोजा जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनोबो साबायखर बावो। UPPL हान्जाखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजानो आं साबायखर बावो आरो दिनैनि बे सुबुं गौमायानो फोरमान खालामनानै होबाय जे भेरगावआव UPPL हान्जाया बेसेबां गोहोगोरा आरो मोनबा समस्तियावबो जे UPPL हान्जाया देरहागोन दिनैनि सुबुं गौमायानो फोरमान खालामनानै होदों आरो बड'लेण्डनि जि 40टा समस्ति दङ बे 40टा समस्तियाव ओरैबायदि मोनसेबो समस्ति गैया जेरावनोखि UPPL नि फेमिलिया 7000 गैया। 7000 फेमिलि थानाय माने 21000 भट मोननाय। दा नंखायनो फैगौ बिसायख'थियाव UPPL हान्जाया हारसिंनो सरकार दानो हानाय जखानि जोङो माने मासि मोनगोन आरो हारसिंनो सरकार दागोन। उदालगुरियाव जिथु हिंसायारि जाथाया बारम्बार सोमजिबाय आं बयखौबो खावलायो जे इलेक्शना एसे गणतान्त्रिक प्रक्रिया बेवहाय जाहाथे रावबो हिंसानि आश्रय लाया।